खुलुमबाय। स्टडियाव आं आमिना स्वर्गियारि। बोखावै लखिमपुर जिल्ला दुलाराय ब्रह्म धोरोम आफादा से नं सनापुर ब्रह्म जोंमा मन्दिराव प्रसार संसदनि सावरायमेल लादों। दिनै धेमाजि जिल्लानि गगामुख हालामनि से नं सनापुर ब्रह्म जोंमा मन्दिराव 26 आरो 27 मार्च साननैनि हाबाफारि लानानै प्रसार संसदनि सावरायमेल लादों बोखावै लखिमपुर जिल्ला दुलाराय ब्रह्म धोरोम आफादा। बे सावरायमेलाव मोनद' आन्सलिकनिफ्राय भक्त आरो पुरहित, प्रसारक आरो अधिष्ठाता बिथांमोना बाहागो लाफैनानै सावरायमेलखौ जाफुंसारहोयो। बे सावरायमेलाव सावरायजानाय माखासे आयदाफोरा जाबाय गोथार जुलि खुंनायनि सायाव सावरायनाय, जातक कर्म फोथायनाय, गथ'नि मुं दोननाय, सुराकरन, खानाय सिननाय, ओंखाम दौनाय, क्रियादान दक्षिणा होनाय, कुमारि पुसिन्ता, गोथै गारनाय, श्राद्ध क्रिया, सुदासार आरो पुर्निमा आरो अमाबस्या, लोगोसे तिथि फोरबोनि सोमोन्दै सावरायनाय जादों। रादाबगिरि बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय। दिनै जोंहा बोखावै लखिमपुर जिल्ला ब्रह्म धोरोम प्रसार संसदनि जे सेमिनार, बे सेमिनार हाबाफारिखौ जोङो 26 आरो 27 बे साननैनि हाबाफारि लानानै जोङो खुंनो थाखाय थामथिम जादों। दा दिनै जोंहा सेथि हाबाफारि दङ। बे सेथि साननि जोंहा जिथुनाखि सेथि हाबाफारि, बे हाबाफारिया जोंहा जोंनि माखासे बर' समाजनि बा जोंनि मानसि माहारिनि जोंहा माखासे गोबां थांना थानायनि जोंहा नियम खान्थि दङ। बे नियम खान्थिफोरखौ जों सोदांनो थाखाय जोंहा दिनै हमना ला जोनोमनि, हाबानि आरो थैनायनि बेफोरबायदि माखासे जोंहा गोबां नैबे ब्रह्म धर्म प्रसार संसदनि गेजेरजों नियम निथिखौ जोंहा सोदांनो गोनां दङ। बेनिखायनो जोङो दिनै बे हाबाफारिखौ लानानैनो जोङो दिनै नैबे जोंनि बरदलनि आन्सलिकनि नैबे मिंमां सनापुर नैबे ब्रह्म जोंमा मन्दिराव जोङो बे हाबाफारिखौ लानाय जादों। आरो जाहाथे जोंहा बेवहाय जोङो गुवारै आरो गोबां सावरायनांगौ बाथ्रा दङ, जाहाथे जों बेखौ सावरायफुंलांनो जोङो दा थामथिम खालामनाय जादों। दा बेवहाय जोंहा आरो बेल' नङा, जोंनि माखासे जोंनि जि धोरोमनि नेमखान्थि, जोङो मा मावोब्ला जोंहा जिउआव जों गोजोन जागोन आरो मा मावोब्ला जोंनि गथ' गथायफोरखौ जोङो सुख आरो सान्थि दैदेनलांनो हागोन आरो मा मावोब्ला जों भबिसतआव जोंनि जिउआ आलो गोजोनै जोङो सोरगोआव जायगा मोनहैगोन, बेफोरनि माखासे जोंनि माखासे गुरुफोरनि बोसोन, सास्त्रनि जि बोसोन, बेफोर बोसोनफोरखौबो जोङो दिनै गुवारै बेवहाय जों सावरायनो आखायाव लादों। दा बेवहाय जोंहा दखान आन्सलिक दङ। जोंनि आन्दायबायदा लखिमपुर जिल्ला ब्रह्म धर्म प्रसार संसदनि बा ब्रह्म धोरोम आफादनि सिङाव दखान आन्सलिक दङ। गिबि गिबियावनो जोंहा सानजा जनाय दङ, मध्य जनाय दङ, सिमेन सापुरि आन्सलिक दङ आरो बेनिफ्राय धेमाजि आन्सलिक दङ आरो नैबे बरदलनि आन्सलिक दङ आरो बेनिफ्राय लखिमपुर आन्सलिक दङ। बे दखान आन्सलिकनि दिनै प्रसार हान्जानि जे प्रसारक बाबामोन, पुरहित बाबामोन, बे बाबामोना दिनै बेवहाय नुजाफैनो हादों। दा बेवहाय गोबाङानो नुजाफैदों। आङो बे बाबामोनखौ रोजा रोजा साबायखर थादों आरो जोङो बे जोंनि जिथुनाखि सावरायनां आयदाफोरखौ जोङो गुवारै मोजाङै जों सावरायलांनो हागोन होननानै आं मिजिंथिनाय थादों आरोखि। दुलाराय रादाब बुथुमगिरिनिसिम आंनि सिबिनाय खुलुमनाय बावहरनाय जाबाय। दिनै जोङो बखावै लखिमपुर जिल्ला ब्रह्म धर्म प्रसार संसदनि दैदेननायाव नै बरदलनि आन्सलिकनि से नं सनापुर ब्रह्म जोंमा मन्दिराव साननैनि फारि लानानै 26 मार्च आरो 27 मार्च साननैनि फारि लानानै दिनै प्रसार संसदा जा जि थांखि लानानै ब्रह्म धर्म हारिखौ फोसाबनो थाखाय बिथांमोना थांखि लादों आरो बे थांखिनि गेजेरजों दा बाबाया बिनि सिगाङाव जा बुंलांबाय, बेनिसिम आं बाबामोननिसिम रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय आरो जाहाथे बे साननैनि फारिलाइया गाजा गोमजायैनो मोजाङैनो जालांथों, बेखौ आं आसा फारिबाय आरो आं बेखिनिखौनो साबायखर बावनानै आंनि बुंनायखौ फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों। दिनैहाय जोंनि बोखाव लखिमपुर जिल्ला ब्रह्म धोरोम प्रसार संसदनि सावरायमेल बेवहाय जादों। बियो दुलाराय ब्रह्म धोरोम लाइमोन आफादनि मेल नङा, मानोना जोंनि बोखाव लखिमपुर जिल्ला ब्रह्म धोरोम प्रसार संसदनि सिङाव माखासे दख'रा आरो गामिफ्राव जेरैहाय जोंनि समाज निथि, जेरै हाबानि सोमोन्दै, सारादुनि सोमोन्दै आरो माखासे बिदिनो जोनोम जानाय गथ'फोरखौ माबायदि जग्यनि गेजेरजों हाबाफारि लानानै मावनाय जायो, बैफोरनि सोमोन्दै सावरायनाय जादों, जाहाथे बे। बे सावरायनायनि गेजेरजों जोंनि बुखावै लखिमपुर जिल्ला ब्रह्म धोरोम प्रसार संसदनि गासैबो खना खनला गामियाव थानाय गासैबो प्रसारकफ्रा खौसेयै आरो एखे रोखोमै नेमखान्थि मानिनानै सोलियो। बेनि थाखायनो दिनैनि मेलखौ लेंनाय जादों। दा जोङो बुखावै लखिमपुर जिल्ला ब्रह्म धोरोम लाइमोन आफादनि जानानै इयुनाव जोङो जाहाथे फैबाय थानाय जायफोर लाइमोनफोर, बिसोरो जाहाथे फेग्रा मुवानिफ्राय गोजानाव थायो आरो सासे गोग्गो सुबुं जानो हायो, बैफोरनि थाखाय जोङो लाइमोन आफादनि जानानै खामानि मावलांगासिनो दं आरो मावलांबाय थागोन। उन्दै बैसोआव हाबा जानाय लाइमोनफोरखौ मा खावलायो? दा जों मिथिगौ, सरकारनि फोसावनाय मथे जि बैसोआव लाइमोनफ्रा हाबा जानांगौ, बे समाव हाबाखौ जायोब्ला देहायारि सावस्रिया मोजां जायो आरो मा होनो देहाया राफोद जायो। नाथाय उन्दै बैसोआव हाबा जायोबा गावसोरनो बै समाव गेलेनाय एबा खुद्रिनाय एबा सोलोंनायनि सम। बेनि थाखायनो बे समाव हाबा जायोब्ला बैसोरनि जि जोनोम जाबोनाय नेक्स्ट जेनेरेसन, बे जेनेरेसनफ्रा माखासे साननाय हनायफ्रा खम जालाङो, जायनि जाहोनाव जोंनि समाजाव गुबुंले थासारि सोमजिनाय जों नुबाय थानो मोन्दों।